स्पेशली जोंनि बिटिसि ओनसोला जेसेबां गुवार एरिया दं बेनि 40% जोंहा फरेस्ट एरिया दा बे फरेस्ट एरियायाव गोबां जोंहा फरेस्टआ धंस जाबाय हाग्राया धंस जाबाय बे गतिके जाहाथे हाग्रा खालामफिननो हायो बिफां गायफिननो हायो बेनि थाखाय जोङो बे प्रग्रामखौ लानाय जादों। तो दिनै जोङो एनवायरनमेन्ट डे माने बिश्व परिबेश माने डे सानखौ लानानै जोङो जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय फरेस्ट एरियायाव स्पेशली बे दागगारि बे रायपुराव जेराव जोंहा माने बिफां लाइफां धंस जाबाय बेवहाय जोङो दिनैहाय माने बिफां गायफिननायनि जोंहा प्रग्राम दङ आरो बेवहाय दिनैहाय जोंहा मानास हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि सिबा बे गाहाय आलासि हिसाबै फैगोन आरो बिथाङानो बे गायजेननाय हाबाफारिखौ खालामगोन। जोंनि बिटिसि ओनसोलाव जेसेबां हा दङ एरिया दं बिनि 40% जोंहा फरेस्ट एरिया बे गतिके बे फरेस्ट एरियाखौ जोंनि बिटिसि फरेस्ट डिपार्टमेन्टआ माने साबसिननिफ्राय हामसिन जाहाथे खालामनो हायो अर्थात जों बिनि हाग्राखौ जाहाथे हाग्रा दाननाय दंफां दाननायखौ बन्द खालामनो हायो जाहाथे हायो बेनि थाखाय जों सेस्था खालामबाय थानाय जादों। नंगौ माने हाग्रा ओनसोलखौ सिफायनाया सोलिबाय थादों खिन्थु जोंबो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बे हाग्रा सिफायनायखौ जों बन्द खालामबाय थादों। किसुमान गाज्रि मानसिफोर दङ बिथांमोना सिखावै माने दानो दंफां दानो गतिके बेखौ जोङो गोरा आखाइजों जोङो बेखौ होबथानाय जागोन आरो जोंनि जेसेबां बे फरेस्ट एरियायाव हाग्रा ओनसोलाव बेबायदि खालि हा दङ हाग्रा धंस जाबाय बिफां लाइफां धंस जाबाय बेवहाय जों प्रेटेकसन खालामगोन। खारनाखौथ' आं दा बुंबायना दिनैहाय वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे बेखौनो समफोरखौ लाखिनानै स्पेशली जोंनि बिटिसि ओनसोला जेसेबां गुवार एरिया दं बेनि 40% जोंहा फरेस्ट एरिया दा बे फरेस्ट एरियायाव गोबां जोंहा फरेस्टआ धंस जाबाय हाग्राया धंस जाबाय बे गतिके जाहाथे हाग्रा खालामफिननो हायो बिफां गायफिननो हायो बेनि थाखाय जोङो बे प्रग्रामखौ लानाय जादों। आरो जों मिथिगौ बयबो हाग्रा नङाबाथ' मानसिया थांना थानो हाया जों सानो जानानै लोंनानै थांनानै थायो खिन्थु बेजोंल'थ' हाया मानसिनो अक्सिजेन गेस अक्सिजेन नांगौना अक्सिजेन नङाबा थांना थानो हायो नामा बे गतिके अक्सिजेना बबेनिफ्राय मोनगोन बिफां लाइफांनिफ्राय मोनगोन बे गतिके बेफोर सोमखोर दं सम्पदफोर दं गतिके हाग्राबो थानांगोन बिफाङाबो थानांगोन आरो जोंबो माने मोजाङै थांनानै थानाय जों थानो थाखाय जों अक्सिजेनखौ जाहाथे मोननो हायो आरो जोंनि बिटिसिआव फरेस्टआ जाहैदों माने मैखोम मोनसे डिपार्टमेन्ट आरो बे फरेस्टनि दारैनो जोंनि बिटिसि ओनसोलाव माने गोबां जौगानाय मोनो बेखौ जों कन्टिनिउ जागासिनो दङ माने जोङो जायगा जायगा एवारनेस मिटिं खालामदों खारन जोंनि मानसिफ्रा बारा बुजिनो नागिरा माने बारा माने हाग्रा दाननायखौ डाइरेक्ट होबथाब्लाथ' एसे गन्दगलानो जायो बे गतिके बिथांमोनखौ एवारनेस खालामनानै मानो हाग्रा दाननाङा मानो सिफायनाङा बेनि बेब'स्थाखौ जों डिपार्टमेन्टनि हिसाबै लागासिनो दं आरो जुदि अगयथा जुदि मानिथाराब्ला नोंथ' हाग्राखौथ' बासायथारनांगोन बे गतिके बिनि थाखाय जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोंहा माने बेखौ होबथानायनि जोंहा जेनाखि होबथानांगौ जेनाखि माबा जोंहा डिपार्टमेन्ट दं बे डिपार्टमेन्ट जों खालामदों। बेखायनो बुंदों जे बिनि थाखाय फरेस्टनि हाग्रानि दंफां लाइफांनि माने ओंथि बेसेनखौ बुजिनांगोन मानसिफ्रा दा बेखौ बुजियायाव माने जानला मानला हाबो बिफां दानो बे खिन्थु बिफांखौ दाननो नाङा बेखौथ' बिसोर मानो दाननो नाङा बिसोरथ' बुजिनांगोन नङा होमबा मिथिनांगोन दा ओंखायनो बे एवारनेस प्रग्रामा खुब प्रयजन जादों अनेक जायगायाव जोंहा कनसालटेसन जादों। बेयो गोदानै सोसनजानाय नेसनेल पार्क जोहोलाव माने माबा सिखोना जोहोलाव दा बेवहाय इतिमध्ये बे डिक्लियार जाबाय दा बेनि माखासे खामानि दङ बे खामानिखौ जों डिपार्टमेन्ट हिसाबै मावगासिनो दं जाहाथे जों नेसनेल पार्क हिसाबै जाहाथे माने गोजौलांनो हायो बुजिबाय दा फरेस्ट प्रटेकसनाथ' दङ एनजिअफोरबो दङ दा जोङो रायज्लायदों बेफोरखौ जुदि जोङो दा खनसेनो बुंजोबनो भलन्टारिनि खामानि मावनो नागिरदों दा मोजां गाज्रि नङा।